जय हिन्द। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, बेबो मेक्सिमाम गोरिब नखरनि गथ'फोर। आं दिनै सावरायगोन जोंनि बर' सेंग्राफोरा गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनाय समाव, ट्रेनजों थांनाय समाव लामा ससेयाव मानो गोमाहैदो, लामा ससेयाव ट्रेन स्टेशनाव थैनानै थादों, ट्रेन आलियाव थैनानै थादों मानो। आरो गोबां सेंग्राफोरानो गुबुन जायगायाव दाब दाब जायगायाव खामानि मावखाबाय थानाय, हायद्राबाद, चेन्नाइ, बेंगालर, मुम्बाइ, गवा, बैफोरबायदियाव मावखाबाय थानाय सेंग्रा गथ'फोरानो न'आव फैनो गोनां समाव लामा ससेयाव थैफैदो, स्टेशनाव थैनानै थादो मानो, दिनैसिम गोबां नुनो मोनबाय। आंनि भिडिअखौ जोबजासिम खोनासं। जिन्दगि आंनि बाथ्रा बुंनायखौ खोनासङोब्ला, गोसोआव सोनानै लायोब्ला, जिन्दगि नोंसोर ट्रेनजों जार्नि खालामनायाव मालाबाबो खैफोद जानाय नङा। आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। जियानो जा, आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोना आंखौ दिनै सासे गाबोन सासे बेफोरबायदिनो सापर्ट खालामै खालामै 1,30,000 जाबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासै जायफोरा सासे सासे मानसिया आंखौ दिनै बेफोरबायदि सापर्ट खालामबोदो, आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिग सेलुट। आसा खालामो बेफोरबायदिनो आङो मोजां भिडिअ खालामनो नाजाबावगोन, नाथाय आं मोजां भिडिअ खालामनो हायाखै। दिनैसिम 4 मान्थ जाबाय आं मोनसे जायगायावनो दङ, आं बर'बो थाङाखै। मोनसे जायगायावनो थानानै आं बेफोरबायदिनो नायाब्लाबो आंनि फंबायमोननि थाखाय जाबाबो जायाब्लाबो फंनैसो बाथ्रा बुंहरबाय थायो। बेखौनो दिनैसिम नोंसोरो सापर्ट खालाम 1,30,000 जाबाय, जोबोर खुसि आङो। अब्ला फंनैसो बाथ्राखौ खोनासंदो। आं सानफ्रोमबो बुङो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ, जोंना सोलोंनो गोनां गोबां दं। जोंनिया सोलोंनाया मालाबाबो जोबनानै थाङा, ओरैबायदि सोलोंनो गोनां दङ। दा जोंनि मानसिफोरा खायफाया बेफोरबायदि, दा जों हिन्दी रायलायोबा हिन्दीखौनो रायलायनो रोङा, इंलिस रायलायोबा मा बुंगोन इंलिसखौनो रायलायनो रोङा। बेफोरबायदि जेबो नङा फंबाय आरो बिनानावमोन। हिन्दीखौ नों बुजि मोनबानो जागोन। जोङो दिल्लीनि हिन्दी नङा, दिल्लीनि हिन्दीवाला नङा जोङो ना, बलिउड फिल्माव रायलायग्रा ना, बिसोर जन्मनिफ्रायनो रायलायग्रा, जोङो माने बर'सो। जों हानायमानि मोजां खालामनो ट्राइ खालामगोन, नाथाय बुजि मोनबानो जागोन, बेखौ लाजिनाङा। जोंनि गोबां गथ'फोरानो दाबो हिन्दीबो रायलायनो रोङि दङ। सोरबा फौजियाव खारनो नागिरग्रा बर' गथ'फोराबो हिन्दीबो रायलायनो रोङि दङ। आंनाव कल फैबाय, आदा हिन्दीखौनो मोजां बुजि मोना, आर्मि खारगौमोन, बोरै जागोन? अब्ला नाय, लाजिनाङा, हिन्दी रायलाय, इंलिस रायलाय, रोङाबाबो रायलाय, इंलिस जाबानो जागोन। मिनिथो जोंखौ, नाथाय गोरोंथार मानसिया मालाबाबो मिनिया। इंलिसआ बुजि मोननाय जाबानो जागोन, जों बुजि मोनबानो जागोन आरो गुबुना बुजि मोनबानो जागोन। बर' बायदि इंलिसबाबो जागोन, आं बर' बायदि इंलिस रायलायगोन, बुजि मोनबानो जागोन। आरो जों गुबुननि बुंनायखौ जोंनो अस्ट्रेलियान ना USA नि बायदि इंलिस जालायनो गोनांथि गैया। जोंनो बुजि मोनबानो जागोन, जों बुंनो हाबानो जागोन। जोंनो गोबां सोलोंनो गोनां दङ जिबनाव। नोंसोरो मा नायो इउटुबाव आं बेखौ मिथिया, नाथाय आंनि थाखायब्ला जोङो लाइफआव गोबां सोलोंनो गोनां दङ। थिग बेफोरबायदिनो जोंनि गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनानै न'आव फैनायावबो थैदो, नंगौना नङा? मा सोलोंदो? ट्रेनाव माबायदि गाखोनांगौ खोनासंदो। फार्स्टआवनो खोनासं, लं जार्नि खालामनोब्ला ट्रेनजों, जेरै नों न'आव फैनोब्ला आरो बेनिफ्राय नों खामानियाव थांनोब्ला हर हरनै, सान सानथाम, हर हरथाम, सान साननैनि बेफोरबायदि गोजा मेक्सिमाम जार्नियानो। जों फार्स्टआवनो लं जार्नि खालामनो गोनांब्ला टिकेटआ कमफर्म नङागौमानि मालाबाबो ट्रेनाव जार्नि खालामना, लं वाइटिंआव मालाबाबो जार्नि खालामनाङा। फार्स्टआवनो ट्रेनाव, जेरै नोङो एसेबां गोजानाव दङ, नों न'आव फैगोन, मास मोनथामनि सिगां नों प्लेनिं खालाम, आं थांगोन, ट्रेनजों फैगोन, टिकेटखौ कनफार्म खालामग्रोनानै ला, थार्ड एसियाव, नङाब्ला थार्ड एसियाव हायाब्लाबो नों स्लिपाराव। आरो दिनैनि दिनाव मा, ट्रेननि दामा बेसेबां, फ्लाइटनि दामानो एसेबां, एसेल' बारा। नों जानाय लोंनाय समान जायो, आरो दिनखौ सानोब्ला फ्लाइटजों ट्रेनजों समान जायो, जेबो फाराग गैया। फ्लाइटजों ट्रेनजों, बेनिफ्राय फ्लाइटआव सेफ दङ, नाथाय गोजौनिफ्राय गोलैबोयोब्ला फ्लाइटआ बोथोरा गाज्रि जाना बेयाव खुनु सेफ गैया। बेनिफ्राय नाथाय फ्लाइटआव नोङो इंलिस रोङाब्लाबो सोरबाया साननो हागौ आं इंलिस रोङा फ्लाइटआव बोरै थांनो, जेबो नङा। हिन्दी रोङाब्लाबो फ्लाइटआव गाखोनाय, टिकेटखौल' थांनानै देखायो नों, स्टार्टिंनिफ्राय लानानै नोंखौ बैबो मानसिया नैथिंथा नों टिकेटखौ नायनानै हरगोन। नाथाय ट्रेनाव बेफोरबायदि नङा। ट्रेना फैगोन, हाजार हाजार मानसिया लाइन नांना थांनांगोन, हुलुस तुलुस नाख्रांलायगोन, सोलायलायगोन, गोलैनानै थैलांगोन। ट्रेनाव जेबो सेफ गैया, ट्रेननिफ्राय ओंखारनायावबो सेफ गैया आरो गाखोनायावबो सेफ गैया। नाथाय फ्लाइटआव नों रोङाब्लाबो नोंखौ नागिर लांगोन, उमुक नामनि मानसिया दाबो मोनफैयाखै होननानै नोंखौ माबायाव होख्राव नोंखौ नागिर हमनानै लाना थांगोन। नाथाय ट्रेनावथ' नोंखौ रावबो नागिरना लानो थाङा, नंगौना नङा? अब्ला फ्लाइटआव
गोबां सेफ दङ रोङाब्लाबो फ्लाइटआव फैनो हायो बेनिफ्राय टिकेट कनफार्म नङागौ मानि ट्रेनाव फैनाङा फार्स्टआवनो बेनिफ्राय आरो थांनाङाबो सेफ जाबाय बेनिफ्राय नों ट्रेनाव थाङै थाङै हरसे हरनै जानायनि उनाव मा जालाङो मानसिया खर'आ ट्रेना खाराब्लाबो खारनाय बायदि मोनो खारबाय थानाय ट्रेनखौनो थाथ'नाय बायदिबो मोनो बे एसे आलादा जालाङो बेनिफ्राय नोङो स्टेशनाव गिदिर गिदिर नों स्टेशनाव ओंखारोब्ला ओंखारनानै नों मायबा मोनसे माल बायनानै जानो बेफोरबायदि सानदोंब्ला गिदिर गिदिर स्टेशनाव नोङो नोंनि ट्रेनखौ मोजाङै गोसो होआब्ला नों नोंनि ट्रेन खाथियावनो थायाब्ला नों 100% नोंनि सेरजों गुबुन ट्रेना फैगोनबो थांगोन नों गावनि ट्रेनखौनो फात्ता मोननाय नङा बबे ट्रेना आंनिमोन नों हमनानै मोनो आरो नोंनि ट्रेनखौ नोङो खारबाय थानायखौनो जिरायनाय बायदिबो मोनगोन आरो जिरायना थानायखौनो नों खारनाय बायदिबो मोनगोन माने खारै खारै मानसिया एसे माने खर'आ बोरै गिदिंनाय खारबाय थानाय बायदि मोनलाङो बेनिखायनो नोङो ट्रेनाव थांबाय थानाय समाव मालाबाबो बाहेराव थांनानै माल बायनानै मालाबाबो जानाङा आखाइ सुनो मोखां सुनो ट्रेना लाखिथ'दो बाहेराव थांनानै नों स्टेशनखौ मालाबाबो नायथिंहैनाङा ट्रेन स्टेशनाव ओंखारनानै मालाबाबो बेरायहैनाङा मालाबाबो माल बायहैनाङा नों सेफ थानोब्ला बेनिफ्राय नोङो खारबाय थानाय समाव गोबां मानसियानो मा बरिं मोननानै दर मोखाङाव फैयो बेखौ मालाबाबो भुल खालामनाङा ट्रेना जेब्ला टार्न पइन्ट लागोन ओरै गिदिङोना एसे अब्लानिया नोंसोर नाय मोननै दाबाजो जयेनाव बोरै जायो ओरै बुजाबो अब्लानिया नों बारनलांनोबो बारा गोबाव नाङा आरो नोङो ट्रेनाव स्टेशन फैसिगोन गोबां मानसियानो मा ओंखारनो हुलुस तुलुस हाजार मानसि ओंखारो स' मानसि गाखोगोन नों गोदाव सोराव माबायाव दर मोखाङाव थायोबाथ' नों नाख्लाय जाखागोन नों दर मोखाङाव 1 सेकेन्ड बा 1 मिनिट 2 मिनिटनि थाखायबो नों जायगा नायनो होननानै ट्रेननि दरजा मोखाङाव मालाबाबो थांनाङा गोबां मानसिया गाखोनो गोनां थायो आरो गोबां मानसिया ओंखारनो गोनां थायो नोंखौ नाख्लायगोन नोंखौ रावबो नाया बेनिफ्राय नोङो ट्रेनाव नोङो जिरायबाय थानाय समाव नोंनि सिटआव नों जिरायबाय थानाय समाव नों रावदोबो मानसिजों स' लोगो जाना सब आनजान गोजा नों रावखौबो सिनाया ट्रेनाव नों बर' मानसि नोंनि जायगानि मानसि नों सिनायथारोबा नों रायज्लाय लोगो जा नाथाय गुबुन मानसिजों ट्रेनाव मालाबाबो लोगो खालामनो खुनु भरसा गैया ट्रेनाव आंनि मेगन सिगाङाव नुबाय आं फार्स्ट टाइम आंबो ट्रेनाव गाखोयोमोन आंनि मेगन सिगाङाव नुबाय माबायदि ट्रेनाव डकाइट खालामो ट्रेननि दरखौ मोखाङाव मालाबाबो थांना नों निजे स्ट्रंब्ला नों सेफबा नोंखौ रावबो जेबो खालामनो हाया ट्रेनबाबो नोंखौ रावबो जेबो खालामनो नों नोंनि सिटआवनो जिरायनानै थादो नोंनि सिटआवनो नों उन्दुदो नों ट्रेन सिङावनो संग्रा दङ ट्रेन सिंनिफ्रायनो बायनानै जा ट्रेनाव जेब्ला नोंनो फाननो फैयो अब्लानिया नों बेखौ बायनानै जा नों सेफ जागोन ना जाया दर मोखाङाव मानो थांनो लागा नङाब्ला नोंसोर मा खालामदो गोरोन्थि मावदो जायफोरा थैदो नोंसोर नङाबा जुमाय लानानै फैदो जुमाय लोंदो नोंसोर थल' थिलिं नोंसोरखौ गुबुना नायबाय थादो फेदो नोंसोरो सिटआव थल' थिलिं नोंसोर ट्रेन खारबाय थानाय समाव बाथरुमाव थांदो दरखं मोखाङाव थाहैदो जुमाय फेनानै सोरबाया नोंसोरखौ नाख्लायदो सोरबाया नोंसोरनि फैसाखौ सेदो नोंनि माबाखौ नुनानै जुमाय लोंनाय बा बायदिसिना नोंनि माबाखौ नुनानै सोरबाया नोंखौ नाख्लायदो ट्रेनाव जेसेबां गथ'फोरा थैदो बे गावनि भुलाव गोजा बे गावनि भुलाव नों स्ट्रङै था ट्रेनाव बाथरुम दङ नों ट्रेना स्टेशन फैनाय समाव लाखिनो गोनां नों मालाबाबो ओंखारनानै थांफाना माल बायनो थांनाङा ट्रेनावनो फैजोबो बेखौ जा नोंखौ सोर मा खालामनानै नोंनि सिटआवनो थाबाय था नों जेबो जाया बेनिफ्राय आं फंसे बाथ्राखौ बुंगोन जायफोरा न'निफ्राय गुबुनाव खामानि मावनो थांनो नागिरदों मानसिया न'आव एसे प्रब्लेमखा जेनेबा जोंनि मानसिफोरा मा गोबां जुमाय सेरेब लोंनानैबो मा एसे प्रब्लेम जानानै थायो एसे प्रब्लेम जानानै थायो बेफोरबायदि मानसिखौ न'नि मानसिफोरा मालाबाबो हगार हरनाङा गोबां जाबाय बेफोरबायदि एसे प्रब्लेम खामोन न'आव मानसिया गामियाव एसे प्रब्लेम खामोन खामानि मावनो लोगोफोरजों लांफानानै लामा ससेयाव स्टेशनाव ओंखारनानै गोमाहैयो बेफोरबायदि मानसिखौ न'नि मानसिफोरा मालाबाबो हगार हरनाङा गुबुन जायगायाव खामानि मावनो गुबुन जायगाखौ खोनानायावसो मोजां नुनायाव बेफोरबायदि नङा मोनसे स्टेशनाव हाजार मानसि खेबसे ओंखारोब्ला हाजार मानसि गिदिर स्टेशनाव लारि जालाङो सिगांनिखौबो नोङो नोंनि बेगखौ सिनानै लांबाय नोंनि सिगाङाव 7 मानसि थागोन नों थेवब्ला बेखौ हमनो हाया गिदिर स्टेशनाव थांबाय थांनाय नोंखौ सब सेजोबना लानो थांनो हायो आरो बेफोरबायदि मानसि थाखायो स्टेशनाव हरनि 3टा 4टायाव साहा फानग्रा मानसि थायो बिसोर मानो फानदो 3टा 4टायाव बेखौबो साननो लागा बिसोर मा चान्स मोनोब्लाबो बख'नानै लांगोन बोथ्रोनानै लांगोन गासै आंनि लोगोफोर बा फंबाय बा मा जायखिजाया नोंसोर ट्रेननि जार्निखौ बुजि जानाय लोंनायखौ बुजि नोंसोर जानाय लोंनायखौ सिङावनो जा बाहेरायाव ओंखारना स्टेशनाव बेरायनो थांनाङा आरो नोंसोरो दर मोखाङाव थानानै टाइम पास नायलाबायनाङा
नोंसोरखौ बासायनानै लाखिनो लुबैदोंब्ला, नोंसोरखौ सेबै न'आव फैफिननो लुबैदोंब्ला आरो सेबै नोंसोर खामानि मावनाय जायगायाव मोनहैनो लुबैदोंब्ला, जायफोरा ट्रेनाव थांनानै थैदो बे गावनि भुल गोजा, मायबा नङा मायबा मोनसे सब भुल खालामजोबना लादो, बेयावसो बिसोर थैजोबदो। रावबो नोंखौ सिटनिफ्राय लांनानै बोथ्रोदनानै रावबो नोंखौ बुथारनानै गारैया, सब गावबा गावनि भुल गोजा। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।